लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटिउब चेनेलाव आरो बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो इनभाइरनमेन्टेल स्टाडिजनि थाखाय जोबोद गोनांथार टपिकनि सायाव सावरायनो लादों। दिनैहाय जोङो इनभाइरनमेन्टेल स्टाडिजनि थाखाय एलपि सेक्सननि थाखाय जोङो माखासे स्टेट फेस्टिभेल आरो नेशनेल फेस्टिभेलनि सायाव जोङो सावरायगोन। माखासे जोंनि रायजोनि फालिथायफोर एबा स्टेट फेस्टिभेलफोर बा फोरबो फालिथायफोर बेनि सोमोन्दै बे भिडिअ'आव आं जेसेबांथा होदों बेखौ जुदि नोंथांमोना फारि फारि गोसोआव लाजोबोब्ला नोंथांमोना आनजादाव मोनसे हाखागोन जोंना मोनसेल' फैखागोन नालाय मोनसे फैनायखौ नोंथांमोना हाखागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो बे भिडिअ'आव होनाय माखासे फेस्टिभेलफोरखौ गोसोआव ला आरोखि बबे स्टेटनि फेस्टिभेल बेखौ नायबानो नोंथांमोना 1 नम्बर मोनखागोन। अब्ला फैदो जोङो भिडिअ'खौ फारि फारि जागायलांनोसै। फारि फारि स्टेट फेस्टिभेलनिफ्राय जों जागायलांसै। गिबियाव जों आसामनि माखासे फालिनाय फोरबोफोर एबा फेस्टिभेलखौ जों नायग्रोनोसै। बिनि उनावहाय जोङो आसामनि अनगायैबो जोङो जोंनि भारतनि गुबुन स्टेटनिखौबो जोङो माखासे नायनोसै। बेनिफ्राय मोनसे फैखागोन, बेयो कमनखा। नोंथांमोना बेखौ जुदि गासैखौबो मोजाङै नायोब्ला गोरलैयैनो नाम्बारखौ लाखिनो हाखागोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि नायलांसै। गिबि 1 नम्बराव दङ जोंना बिहु फेस्टिभेल। बेखौथ' मिथिखागौ, बेखौ बबेयाव फालियो? जोंनि आसामाव फालियो, गोरलैखा। बेखौ जोंहा माला फालियो? एप्रिल मासाव फालियो जाहैबाय। लोगोसे कार्तिक बिहु, बेखौबो गोसोआव लानांगोन। कार्तिक बिहुखौ जोङो माला फालियो? अक्ट'बर। माने कुइसना जेरैबो उल्थां फाल्थां सोंनो हागौ, बेनिखायनो मोजाङै गोसोआव लाजोबनाया जोंनि थाखाय जोबोद गोनां। दानिया फैदो जों नेक्स्ट नायबावनोसै। नेक्स्टआव दङ 2 नम्बराव आम्बुबासि फेस्टिभेल। बेखौथ' मिथिखागौ जों बयबो। बे बबाव जायो? जोंना गुवाहाटि कामाख्या मन्दिराव जायो बियो। मा दानाव जायो होनबा आसार दानाव बे अम्बुबासि मेलाया जायो। जुननिफ्राय जुलाइ गेजेराव आरोखि। बे फेस्टिभेलखौ माखासे गुबुन गुबुन मुङैबो मिथिबावनाय जायो। बे गुबुन गुबुन मुङै मिथिनायखौनो नोंथांमोना मोजाङै गोसोआव लानांगोन। होमबा 1 नम्बराव फैदो, बेखौ जोङो आमेथि अर तान्त्रिक फार्टिलाइटि फेस्टिभेल होननानैबो मोनथियो। बेखौ जोबोद इम्परटेन्ट, बेखौ गोसोआव ला। बेजों लोगोसे आरो बेखौ जोंहा गुबुन मुङै मोनथिबावो। बे जाबाय महाकुम्भ अफ द इस्ट होननानैबो जोङो बे अम्बुबासि फेस्टिभेलखौ मोनथिनाय जायो। दानिया फैदो जोङो नेक्स्ट फेस्टिभेलखौ नायबावनोसै। नेक्स्ट फेस्टिभेलाव दङ जोंहा 3 नम्बराव आसाम माजुलि फेस्टिभेल। आसाम माजुलि फेस्टिभेलखौ माजुलियाव फालिनाय जायो। बेयाव बैष्णबारिफोरा बेखौ 16th सेन्चुरिनिफ्रायनो फालिबोदों होननानै बुंदों। बे फेस्टिभेला गोजां बोथोराव जायो आरो बेयो गोजां बोथोरनि नभेम्बराव बेयो 21 निफ्राय 24 अक्ट'नि गेजेराव बेयो जायो बे मेलाया। बेखौबो गोसोआव ला। दानिया फैदो जोङो नेक्स्ट फेस्टिभेल नायबावनोसै। नेक्स्ट फेस्टिभेलाव दङ दाना जोंना 4 नम्बराव दिहिं पाटकाइ फेस्टिभेल। बे दिहिं पाटकाइ फेस्टिभेला अबेनि फेस्टिभेल होननानै बुङोबा बेयो जोंनि आसामनिनो फेस्टिभेल। बेयो तिनिसुकिया डिस्ट्रिक्टनि लेखापानि जायगायाव जायो एबा फालिनाय जायो। बेखौ बोसोरफ्रोमबो बेखौ डिसेम्बरनिफ्राय जानुवारिनि गेजेराव फालियो। बेखौ जानुवारियाव फालिनाय नुनो मोनो जोङो बांसिनानो। दाना नेक्स्ट फैबावबाय जोंना 5 नम्बराव दङ आसाम टि फेस्टिभेल। आसाम टि फेस्टिभेलखौ जोंहा जरहाट डिस्ट्रिक्टआव फालिनाय जायो। जायखौ जोङो जरहाट डिस्ट्रिक्टखौ मा होननानैबो मोनथियोमोन? टि केपिटेल अफ द वर्ल्ड होननानै मोनथियो। बेखौ जोंहा गोजां बोथोराव फालियो। नभेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव बे आसाम टि फेस्टिभेलखौ खुंनाय जायो आरो फालिनाय जायो। दाना नेक्स्ट फैबावदो। नेक्स्ट फेस्टिभेलाव दङ जोंना आसाम रासलीला फेस्टिभेल एबा माजुलियावनो बेबो आसाम रासलीला फेस्टिभेल। बेयो पुर्निमा समाव जायो। बेयो लर्ड कृष्णखौ गोसोखांनानै बे मेलाखौ खालामनाय जायो एबा फेस्टिभेलखौ खालामनाय जायो। बेयो जायो जोंना अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव एबा कार्तिक आघोननि मासनि गेजेराव बे मेलाखौ फालिनाय जायो। दानिया फैदो नेक्स्ट 7 नम्बराव दङ जोंहा बेबो इम्परटेन्ट। मा होनदों बेयाव? करम फुजा। करम फुजाखौ सोर फालियो होमबा? करम फुजाखौ जोंना टि ट्राइब कमिउनिटि माने साहा बागानियाफोरा बे फुजाखौ फालिनाय जायो। आबादजों सोमोन्दो गोनां बेयो मोनसे फुजा। करम फुजाया बेयो आगष्ट मान्थआव जायो एबा आगष्ट मान्थआव बे फुजाखौ फालिनाय जायो। दानिया फैदो नेक्स्ट
8 नम्बराव दङ बैसागु फेस्टिभेल बेखौथ' बुङाबाबो जाबाय जों बयबो मिथिखागौ बारबाय आं बेखौ खेबसेनो दाना नेक्स्टआव 9 नम्बराव फैबाय बाथौ फुजा बेखौबो मिथिखागौ जों बयबो बेखायनो आं बेनि सोमोन्दैबो जेबो बुंला दाना फैदो नेक्स्ट 10 नम्बराव फैदो आलि आइ लिगां दाना आलि आइ लिगां फेस्टिभेला सोरनि फेस्टिभेल होननानै बुंबा मिसिंफोरनि फेस्टिभेल बियो मा फागुन दानाव जायो बियो एबा फेब्रुवारि दानाव जायो फेब्रुवारि दाननि मा गिबि बुधबार बाराय गिबि फार्स्ट उइकआव बे आलि आइ लिगां फेस्टिभेलखौ फालिनाय जायो जाहैबाय दाना बेयाव आलिनि सोमोन्दै आइनि सोमोन्दै आरो लिगांनि सोमोन्दैबो होनाय दंखायो जों बेखौ बेयाव नायनानै लानोसै नायनानै लादो नोंथांमोना आं बेखौ फरायलायला आलि माइनि मा होनाय जायो आइ माइनि मा होनाय जायो लिगां माइनि मा होनाय जायो बेखौ नोंथांमोना नायनानै लादो आरोखि जास्ट जोंना बेयाव इम्परटेन्टआ मा आलि आइ लिगां फोरबोखौ सोर फालियो होमबा मिसिंफोरा फालियो आरो मा दानाव फालियो होनबा फागुन दानाव गोसोआव ला जों दाना नेक्स्टआव फैदोलाय 11 नम्बराव फैबाय मेडाम मेफि फेस्टिभेल मेडाम मेफि फेस्टिभेलखौ सोर फालियो आहमफोरा फालियो बेखौ बोसोरफ्रोमबो माला 31 जानुवारि खालि बे फोरबोखौ फालिनाय जायो मा सोरगोआरि एबा थैनानै थांनायफोरखौ गोसोखांनानै बे मेडाम मेफिखौ आहमफोरा फालियो बोसोरफ्रोमबो जानुवारिनि 31 थारिखआव बेखौबो गोसोआव लादो दाना नेक्स्ट फैदोलाय नेक्स्ट फेस्टिभेलाव दङ बेयाव जोंना 12 नम्बराव फाकुवा एबा दौल फोरबोआबो आसामनि मोनसे जोबोर गिदिर फोरबो बेखौबो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय जायो बेखौ बांसिन जोङो बरपेटा डिस्ट्रिक्टआव जोबोर गिदिर फालिनाय नुनो मोनो बे फोरबोआ जोंना मा फागुन दानाव फालिनाय जायो दा नेक्स्ट फैदो 13 नम्बराव दङ जोंना बाइक' फेस्टिभेलखौ बबे कमिउनिटिया फालियो होनबा बेखौ राभा बेखौ सोफादो राभा कमिउनिटिया फालिनाय जायो नेक्स्ट 14 नम्बराव दङ बेखौ रंघर फेस्टिभेलखौ सोर फालियो कार्बिफोरा फालियो दा नेक्स्ट फैदोलाय दा जोङो नेक्स्टआव जों आसामनि बाहेरा एबा नर्थ इस्ट आरो जोंनि भारतनि सिङाव थानाय माखासे स्टेटफोरनि फेस्टिभेलखौबो नायनोसै नोंथांमोना बेखौ नायबानो गोरलैयैनो 1 नम्बरखौ मोननो हाखागोन नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन नङाबा गाहाय डिसक्रिपसनाव आङो टेलिग्रामनि लिंक होनाय दङ बे टेलिग्रामनि लिंकआव थांनानै एबा जइन जानानै नोंथांमोना बेखौ पिडिएफ महराव डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो फरायनो हागोन एग्जामनि सिगां नोंथांमोना बेखौ खनसे मोजाङै रिभाइस खालामनानै थां अब्ला नोंथांमोना नाम्बारखौ मोनखागोन दाना 15 नम्बराव फैदों जोंहा नै मा अनाम फेस्टिभेलखौ सोर फालियो बबे स्टेटआव केरेलायाव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव ला कुइसन फैबा बेबायदिसो फैखागोन जोंना अनाम फेस्टिभेलखौ बबे रायजोआव फालिनाय जायो होननानै बुङोबा जोंहा मा केरेला दाना नेक्स्ट 16 नम्बराव फैबावबाय रथ यात्रा फेस्टिभेलखौ बबाव फालियो जोंना पुरि एबा आरो उडिशायाव बेखौ फालिनाय जायो आरोखि उडिशानि पुरियावनो बेखौ फालियो नाम्बार 17 आव दङ पंगल फेस्टिभेलखौ बबाव फालियो होनबा तामिलनाडु स्टेटआव बेखौ फालिनाय जायो आरो नेक्स्ट 18 नम्बराव फैदो 18 नम्बराव दङ गुडी फेस्टिभेलखौ बबाव फालियो होनबा महाराष्ट्रआव फालिनाय जायो दाना 19 नम्बराव फैदो लसुं फेस्टिभेलखौ बबे स्टेटआव फालियो होनबा लसुं फेस्टिभेलखौ सिक्किमाव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लादो गासिबो इम्परटेन्ट गोजा बेखौ मोखासथ' लाजोबबानो नोंथांमोना बेनिफ्राय नाम्बार 1 एबा 1 नाम्बारखौ मोनखागोन 20 आव दङ लादाखमार हलिखौ जोंहा बबाव फालियो बेखौ उत्तर प्रदेशनि बेखौ बबाव मधुरायाव फालिनाय जायो नेक्स्ट 21 आव दङ मा गणेश चुट्री फेस्टिभेलखौ बबाव फालियो होनबा बेखौ महाराष्ट्रआव फालिनाय जायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 22 नाम्बार कुइसनाव दङ जोंहा पुष्कर फेयार फेस्टिभेलखौ बबाव फालियो जोंहा बेखौ मा राजस्थानाव फालिनाय जायो आरोखि नेक्स्ट 23 नाम्बार कुइसनाव फैबाय ना एलिफेन्ट फेस्टिभेलखौ बबाव फालियो आसामावबो फालियो बेखौ आरो राजस्थानावबो फालियो आसामाव फालिनायखौ जोङो मा होननानै बुङो काजिरङा एलिफेन्ट फेस्टिभेल होननानै बुङो आरोखि काजिरङा एलिफेन्ट फेस्टिभेल जायखौ जों मा आसामाव 2003 निफ्रायनो फालिबोदों होननानै मोनथिनाय जायो जोङो दाना नाम्बार 24 आव फैदों एबाराव
सरहुल फेस्टिभेलखौ बबाव फालियो होमबा बेखौ झारखन्डआव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लादो। दाना 25 नाम्बाराव दङ जोंना गंगुर फेस्टिभेलखौ बबाव फालियो होननानै बुंबा बेखौबो राजस्थानाव फालिनाय जायो। दा नेक्स्ट 26 नाम्बाराव दङ सबसरकाट फेस्टिभेल। बे सबसरकाट फेस्टिभेलखौ बबाव फालियो होननानै बुंबा जोंना मायाव मिज'राम स्टेटआव बेखौ फालिनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय। मिज'राम स्टेटनि बियो मोनसे फेस्टिभेल। दाना 27आव दङ जों लसार फेस्टिभेल। दाना लसार फेस्टिभेलाबो बबे स्टेटनि फेस्टिभेल होनबा बियो अरुणाचल प्रदेशनि बियो मोनसे फेस्टिभेल बेखौबो गोसोआव लादो। 28 नाम्बाराव दङ हर्नबिल फेस्टिभेल। बेखौथ' बयबो मिथिखागौ। हर्नबिल फेस्टिभेला बबेनि नागालेण्ड। दाना नेक्स्टआव फैबाय जोंना 29 नाम्बाराव फैबाय मकरबिलाक्कु फेस्टिभेल। मकरबिलाक्कु फेस्टिभेल होननानै बुङो, नामा गोलाव बेयो। बेखौ जोङो बबाव फालियो होननानै बुङोबा बेखौ केरेलायाव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। दा नाम्बार 30 नाम्बाराव दङ जोंना मा गुग्गा नवमी फेस्टिभेल। गुग्गा नवमी फेस्टिभेलखौ जोङो बबाव फालियो होनबा हारियानायाव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लादो। दाना नेक्स्ट 31 नाम्बाराव दङ ग'सी फेस्टिभेल। ग'सी फेस्टिभेलखौ बबाव फालियो होनबा जोंना मा हिमाचल प्रदेशआव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लादो। नाम्बार 32आव दङ बेयाव लख्रां, नैबे एलमोन LO, नैबे लख्रां फेस्टिभेलखौ फालिनाय जायो मध्य प्रदेशआव फालिनाय जायो मध्य प्रदेशआव। नेक्स्ट 33 नाम्बाराव दङ खारसि फुजाखौ बबे स्टेटआव फालियो होननानै बुंबा बेखौ त्रिपुरा स्टेटआव फालिनाय जायो बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। दाना नाम्बार 34 दङ कुइसना हेमिस फेस्टिभेलखौ बबाव फालियो होनबा लेह लादाखआव, बेखौ लादाख स्टेटआव फालिनाय जायो आरो। दाना नेक्स्ट 35 नाम्बाराव दङ कुम्भ मेलाखौ बबाव फालिनाय जायो होनबा बेखौ मोनब्रै स्टेटआव फालिनाय जायो। बे जाहैबाय एलाहाबादावबो फालियो, हरिद्वारावबो फालियो, एन्ड नासिकआवबो फालियो आरो उजियानावबो बेखौ फालिनाय जायो आरोखि बे कुम्भ मेलाखौ। नेक्स्ट 36आव दङ बुरिबुद फेस्टिभेलखौ बबाव फालियो होननानै बुंबा बेखौ जोंना मायाव जोंनि नर्थ इस्टआव थानाय मा अरुणाचल प्रदेशआव बेखौ फालिनाय जायो। अरुणाचल प्रदेश स्टेटनि बेयो मोनसे फालिथाय फोरबो। दाना नेक्स्ट 37आव दङ वांगा फेस्टिभेल आरो नंक्रेम फेस्टिभेल आरो बबदइलान फेस्टिभेल। बे मोनथामबो फेस्टिभेला बबेनि जोंना मेघालयानि फेस्टिभेल बेखौबो गोसोआव थाबानो जाबाय नोंथांमोन। दाना 38 नाम्बार कुइसनाव दङ संगाइ फेस्टिभेल, ओमफ्राय खांसिंबा फेस्टिभेल आरो सेरावबा फेस्टिभेल। बे मोनथामबो फेस्टिभेला बबे स्टेटनि फेस्टिभेल? बेयो मोनथामबो मणिपुर स्टेटनि बेयो फेस्टिभेल बेखौबो गोसोआव ला। दाना नेक्स्ट जोंहा दंबावो 39 नाम्बाराव बुसा फेस्टिभेला बबेनि होननानै बुंबा बेयो नागालेण्ड स्टेटनि। नेक्स्ट 40 नाम्बाराव दंबावो ट्रेडिसनेल बेम्बु डान्स नङाबा मा सबसरकुट फेस्टिभेल। ट्रेडिसनेल बेम्बु डान्स एबा सबसरकुट फेस्टिभेल जायखौ औवा आरि लानानै मोसानाय जायोमोन बेयो बबे स्टेटनि होननानै बुङोबा बेयो मिज'राम स्टेटनि आरोखि। बे ट्रेडिसनेल बेम्बु डान्सआ मा मिज'राम स्टेटनि मोनसे फेस्टिभेल। अब्ला जोङो बेखिनियावनो जोङो मोन 40टा जोङो स्टेट फेस्टिभेल आरो माखासे नेसनेल फेस्टिभेलनि सोमोन्दै जोङो बेयाव सोलोंबाय। गासिबो बेयाव होनाय माने गासिबो इम्परटेन्ट गोजा। फैनांगौब्ला बेनिफ्रायनो मोनसेया फैखागोन। बेनिखायनो नोंथांमोना बेयाव होनाय गासिखौबो जुदि खनसे मोजाङै गोसो होनानै फरायो बा नायनानै थाङो अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय कमन मोनगोनखौ आङो आसा खालामो। अब्ला नोंथांमोना नायनानै लादो बेखौ, आरो PDF नांगौबा नोंथांमोना टेलिग्राम लिंकआव थांनानै बेखौ आंनाव बिहरनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।